खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बरसा देरहासार चेलेन्ज जाना गासिखौबो नैबे समाव आं बरायनाय जाबाय। नैबे समाव आङो अदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय खैराबारियाव आङो दंफैयो। नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनसे समायना नुथाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों। बेनो जाहैबाय खैराबारियाव थानाय नैबे मुंख्लं गार्डेन। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। थ' मुंख्लं गार्डेनखौ बेवहाय दाउला गार्डेनबो होननानै बे जायगानि सुबुंफोरा मिथिगौ। थामहिनबा बे मुंदांखा। थ' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय मोनब्रै नैबे दाउला थामहिनबा दाउला दाउ नोंथांमोना नुनो मोन्दों। जायनि थाखायनो बेखौ दाउला गार्डेनबो होननानै मिन्थिनो हायो। थ' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोजौथार मोनसे टावार दङ। बे टावाराव नोंथांमोना बे सायाव नोंथांमोना नुनो मोनगोन। थ' नोंथांमोना आं खायसे नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नाजागोन। जेसेबां हायो नोंथांमोना आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासिम नायनो थाखाय आं गुरै खालामो। मुंख्लं गार्डेननि हाबलांग्रा लामा बेयो। हाबनाय लोगो लोगोनो नोंथाङा साखाथियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे स्टेचु नुगोन। थामहिनबा मुसुखा नोंथाङा नुनो मोनगोन। बे समायना महरै बेखौ हाबलांग्रा मुंख्लं गार्डेन सिगाङावनो बेखौ दोनदों। बे हाबखांनायनि उनावनो नोंथाङा नैबे मोनसे ब्रिज मोनगोन। नोंथाङा बैखौ नुनो मोन्दों। बेनि बड'लेण्ड गार्डेन साथाराव मोनसे टावार नुगोन। बेनिफ्राय टावारनि साखाथियाव दाउला माब्रै गसंना थानाय नुगोन, जायखौ दाउला गार्डेन होननानै बेनिफ्रायबो मिथिनो मोनो। बेखौ समायना डिजाइनाव खालामनाय जादों। नोंथांमोना बेखौ नुबाय थादों। थारैनो बे जायगाया जोबोद समायना। नोंथाङाबो बे जायगायाव फैनानै नायनो हागोन। बेखौ हाग्रामा महिलारिया इन'ग्रेट खालामदोंमोन। बेवहाय नुजाथिदों मोदोमस्राव दैमारि, बिस्वजित दैमारि आरो हरेश्वर बर'। डिमापुराव थानाय नैबे अन्थाइ खाम्फा बेखौ बेवहाय महर होदों। मोनब्रै साखाथि साखाथि बेखौ होनाय जादों। बेवहाय मुंख्लं जानाय सुबुंफोरनि बेहाय गासिबो मुंफोरखौ बेवहाय फ्लेटआव लिरनानै दोनदों। बेनि थं रुंसारि जानाय आरो बेनि बिफा बिमा गामि गासैखौबो समायना महरै बेवहाय मुंखौ थंखौ लिरनानै दोनदों। बे मुंख्लं गार्डेननि टावारनि सिङाव थामहिनबा साखाथियाव बेखौ लिरनानै दोनदों। बेयाव सोरगिदिं बे मुंख्लंफोरनि मुंफोरखौ बेवहाय दोननाय जादों। थारैनो बाख्नायथाव। बैफोर जे मुंफोरखौ बेवहाय नायगिरि बिथांमोननो समायना महरै बेखौ दोननाय जादों। बेखौ सोरगिदिं नोंथाङा नुनो मोनगोन। बेनि सायाव नोंथांमोना सोमावसारनायाव गोदो माबायदि ज' बाहागो लादोंमोन बेखौ मोजाङै आर्ट खालामनानै डिजाइन खालामनानै बेवहाय दोननाय जादों। बेखौबो नोंथाङा बे जायगायाव नुनो मोनगोन। सोमावसारनायाव थानाय ज' जानाय बेनिबो मोनसे बेवहाय नुथाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेवहाय बै समाव आन्दलन जानायाव माबायदि आगजु बाहायदोंमोन आरो बोरै इनाय गुबुननि आखायाव खस्थ' सैनांदोंमोन बेनिबो मोनसे नोंथांमोना नुनो मोनगोन। हादान सिफायनायबो बेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन सावगारि। इनाय पुलिस मिलिटारिनि गुलियाव थैलांनाय माखासे नुथायबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। आफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारनाय मोनसे
नुनो मोनगोन। बनजार लानानै रेलि खालामनाय थामहिनबा सोमावसारनाय बेवहायबो नुनो मोनगोन। आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनायबो नुनो मोनगोन। नोंथांमोना आङो नैबे मुंख्लं गार्डेननि खायसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। नोंथांमोना हयथ' मोजां मोनदों नोंथांमोनखौ भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो बिटिआरआव नैबे समायना मोनसे जायगा खैराबारियाव थानाय मुंख्लं गार्डेन, बे मुंख्लं गार्डेनखौ मोनसे फेमास खालामनो थाखाय नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम। आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ गोदानै नायदों बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों।